खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रायजोआव फिन आरोबाव सोमजिदों उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय मुगैथाव जाथाय। खौरां मोननाय बादिब्ला गहपुराव सासे 35 बोसोर बैसोनि सासे सेंग्राजों 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया जिनाहारि खालामनायनि बोलि जानांदों। हिन्जावसानि नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला दायो 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसानि गोरबोआव 4 दाननि गथ'बो दङ। जाथायखौ खालामनानै दायो दुथां दिपजित मेथिया न'निफ्राय खारखोमानानै दङ। नखरनि सुबुंफ्रा बे जाथायखौ थानायाव गसर होनायनि उनाव लांसुनिया दिपजित मेथिखौ हमनो थाखाय दायो पुलिसा नागिरगासिनो दङ होननानैबो खौरां मोननाय जादों। गावनि फिसाजोनि आखायावनो जिउ गोमानो गोनां जादों सासे बिमाया। बे बुथारनाय जाथाया सोनाब कार्बि आंलंनि देरामुखरनि लालुं गामियाव सोमजिदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला हरनि समाव नखरनि बयबो उन्दुफुबाय थानाय समावनो हरखाब सिखारनानै बिमाखौ खोमसि फोथायनानै उन्दुबाय थानाय समावनो पुजा मालंआ सिखाजों गोदोना दानसयो, जेराव बिमाया जायगायावनो जिउ खहा जायो। बेल' नङा, बिफा प्रेमेन्द मालं आरो उन्दै बैसोनि सासे बिनानावखौबो सिखाजों गाग्लोबदों, जेराव बिफाया सिखाजों दानजानानै गोदोना साखाथियाव आरो बिनानावा आखायाव जोखोम जादों। हरनि समावनो बिमाखौ दानस'नानै बिमानि गोदोना हास'नाय खर'खौ लानानै न'नि उनथिंजाय थानाय औवा बारियाव हरसे थाखुमादों होननानै नखरनि साखाथिनि सुबुंफोरा फोरमायदों। जाथाय खालामखांनायनि उनाव दायनिगिरि पुजा मालंखौ खनसे नुदोंमोन, नाथाय बेनि उनाव नुनो मोननाय जायाखै आरो दासिमबो गोमानानै दङ। बे जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव अखानायै पुलिसा जायगायाव सहैनानै सिग्रोमनायनि गेजेरजों गोबाव सिखाजों लोगोसे गंसे खासिखौबो बोखांनो हादों। नाथाय बे जाथायनि आन्दोआव मा दं, गावनि असे बिमाखौनो मानो बेबादि इनायै बुथारदों, बेयो दासिमबो रोखा जायाखै। जाथायखौ लानानै दायो पुलिसा संदाननाय खामानिखौ जागायगासिनो दङ। जायखिजाया समावनो एरेस्ट खालामजानो हागौ कंग्रेसनि दैदेनगिरि पवन खेराया। मख'नो गोनांदि कंग्रेसनि दैदेनगिरि पवन खेराया गिबि मन्थ्रिनि बिसि रिनिकी भुया शर्मानि हेंथायै नंखायै बांसावनायनि उनाव गिबि मन्थ्रिनि बिसिया पवन खेरानि हेंथायै नंखाय अजद होनायनि थाखाय थानायाव गसर थिसनदोंमोन। बे पवन खेरानि हेंथायै एफआइआर दाखिल खालामनायखौ कंग्रेस दैदेनगिरि पवन खेरानि सिगाङै जामिन मोननो थाखाय गथायनाय आर'जलाइखौ मैयानि सानाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिगारदों। बे नेवसिगारनायखौ नायोब्ला बिथाङा थाबैनो एरेस्ट खालामजागोनखौ नुहुरो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला कंग्रेस दैदेनगिरि पवन खेराया रिनिकी भुया शर्मानि आखायाव आमेरिका आरो दुबाइनि सम्पतिनि मालिक जानायनि आरो मोनथाम हादोरनि सिभिल ससाइटिनि पासपर्ट दङ होननानै अजद होदोंमोन, जायनि हेंथायै रिनिकी भुयाया पवन खेरानि हेंथायै थानायाव गसरखौ थिसनदोंमोन। बाक्सा जिल्लानि थमनाथाव सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। मिथिहोनाय बादिब्ला थांनाय बुधबारनिफ्रायनो गोमानानै दङमोन बे सुबुङा। जिउ खहा जानाय सुबुंखौ महादेब बर' होननानै सिनायथिनो हादों। बिनि गोथै देहाखौ बाक्सा थमनाथनि खरसे फख्रिनिफ्राय गोजावना थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों। गोथैखौ बोखांनायनि उनाव पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जायो। बिटिसि सोरखारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। बावैसो सान सिगां कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि बेन्दोंआव थानाय बेसरकना माटियादल गामियाव थांनाय 24 एप्रिलाव बारहुंखाजों सिलिंखार जालांनाय नखरफोरनो मैयानि सानाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मनि बिथोन बादियै लाइमोन बिपिएफनि लोगो आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा आगान हैनायजों लोगोसे बिथांमोन अनसुंथाइ गथायनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसि सोरखारनिफ्राय बेबादि दुखुनांथाव समाव अनसुंथाइ मोननायखौ गोजोननाय फोरमायदों दुखुथिया नखरा। थांनाय दाखालि 21 खालार खालि मोनसे बारहुंखा सिमब्रेनाय मोनाबिलि 6:30 जानायसिम थांबाय। बे समाव न' बां गासैबो सिलिंखार जालांजोबबाय। बिनि थाखायनो जोंनि बे पर्बतजरा बिसिडिसि बा मंगलजरा बिसिडिसिनि आन्दारावहाय जेनेबा मुनमुन बायद' जेनाखि जोंनि पर्बतजरानि एम बायद'आ जोंनो अनसुंथाइ एसे होदों, जाखिनि हायो बेखौनो। दा बेखौ जोङो मोननानै एसे गोजोननाय मोनदों आरो। जों बिदिनो थिं मोनबाय, तिरपाल थाथ'नो थाखाय आरो तिरपाल मोनबाय, थिं बिदिनो रेसन बागेरा बायदिसिना गाननाय जोमनाय एसे एनै बेबायदि मोननाय जादों आरो। दा समाव बिदि दुखुनि समाव एसे गोजोननाय जासिदों आरो साबायखर जासिदों आरो। खोब दुखुनांथाव जाथाय। थांनाय 21 तारिख बैसागु बरायखांनायनि उनावहाय दिनै माने बारदै सिख्ला सिमब्रे दिनै फैनानै जोंनि माखासे न'खर नैबे 20तासो न'खरनि न'फोरखौ दिनै धंस' खालामलांदों। गासिबो न'आ बायजोबदों, थिंफ्रा उरायलांजोबदों। दुखुनांथाव आरो सासे गथ'खौ माने बिफाङाव बोखोलांलायनाय बेबादि मोनसे दुखुनांथाव बेहाय बारदै सिख्लानि सिमब्रा बारनायाव जानानै थांदों। दा जोङो बिटिसि सरखारनिफ्राय बिथांमोनखौ नायनो फैदों, लोगोसे बिथांमोननि दुखुनि समाव जों दुखु लाफैदों। जे नेचारेल केलामिटि बा प्राकृतिक दुर्जग बेखौ रावबो हमथानो हाया। दा हिउमेनिटि हिसाबै जों अनलायनानै थानांगौ। दा ओंखायनो बिथांमोननि दुखुनि समावहाय
दिनै बिथांमोननि न' बायलांनाय, बिथांमोननि थोरसि लथा डेमेज जालांजोब्बाय, न' थिंफोर उरायलांजोब्बाय, देबजोब्बाय। ओंखायनो बिथांमोननो जोङो एसे अनसुंथाइ होफैदों। दिनै न' टेम्परारि बानायनानै थानो थाखाय त्रिपाल होफैदों। दिनै थोरसि लथा साराय जों होफैदों। दिनै गाननो जोमनो दख'ना, गामसा, सादोर, ब्लाउस, दिनै माने माइरं, दालि, थाव गुबै, सिनि, संख्रि बेफोरखौ जोङो बिथांमोननो होफैदों। जाहाथे जोंनि आसाम गभमेन्टनि जायनाखि अनसुंथाइ मोननांगौ रिलिफ डिपार्टमेन्ट जिहेतु BTC आव गैया, दा बिनि थाखाय जोङो आफादत्त बेखौ होफैग्रोदों। सरखारनि फैसा मोननांगौ सम लायो, रिपर्ट लिरबाय, सार्कोल अफिसारा गावनो निजे फैदों। दा बिथाङा गावनि रिपर्टखौ फाथायहरजोब्बाय। हयथ' काउन्टिंनि उनावहाय, रिजाल्टनि उनावहाय, इलेक्सन रिजाल्टनि उनावहाय सरकारि फैसा मोननांगौ। जिहेतु फुल डेमेज जायोब्ला 1-1.5 लाख थाखा मोननायनि माखासे सरकारि अनसुंथाइ मोननायनि माखासे लामाफोर दङ। बेफोरखौ मोनहोनायनि बेब'स्थाखौ जोङो सरकारि भाबै दिनै नाजाबाय थादों।